खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो बयखौबो बर' हारिखौ बा गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोनजों पलिटिक्सनि बागैसो फंनैसो सावरायनो नागिरदों लोगोफोर। पलिटिक्सआ जोंहा नैबे इलेक्सनखौ लानानै जोंनि बर' जाथिया गावजों गाव गोबां माने दावराव दावसि सोमजिलायगासिनो दं आरो ससियेल मिडियायाव गोबां नुदों। सोरबा पार्टिया थाङोब्ला सोरबा पार्टिनि गारिखौ बुख्रुबना हरनाय, बेबायदिनो गुन्दागिरि खालामनाय, गुन्दागिरि बाहायनाय बहुद जों नुनो मोन्दों आरो लोगोफोर। नाथाय एक्सुवेलि जोंनि बर' जाथिया बेफोरबायदि गावजों गाव मानो जायो? इलेक्सना फैनाय लोगो लोगोनो जोंहा 9 थारिखआव आसाम एसेम्बलि इलेक्सना जानो थांगासिनो दं लोगोफोर। बेवहाय सोरबाया देरहागोन आरो सोरबाया राजा जाहैगोन, आरो बेवहाय सोरबाया MLA जागोन आरो सोरबाया मन्त्रि मोनहैगोन। नाथाय जोंनि जि पाब्लिकफोर बा पाब्लिक प्लेसाव थानाय जायफोर न'खराव रायजो जानाय जायफोर सुबुंफोर दं, बिथांमोना मानो दसे समनि थाखाय इलेक्सनखौ लानानै गावजों गाव मानो बेबायदि दावराव दावसि सोमजिहोयो? आं बेखौसो माने गोसोआव बहुद सोंलु माने सिखारदों आरो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे सानैसो दैदेनगिरिखौ जों नुबाय दं ससियेल मिडियायाव। सिगां समाव आं मोननैबो पार्टिनि जानानै बाथ्राखौ आं बुङाखै। सिगाङाव जेरै जोंनि बर'नि मैखोम पार्टिफोर दं होननानै बुङोब्ला UPPL आरो BPF। बेबायदिनो सिगाङाव खाम्फा बरगयारि बिथांमोननि खोथाखौनो बुंनि आं, बा सोरबा सावरायग्रा बिथांमोननि बाथ्राखौनो बुंनि आं। जुदि बिथांमोना हारिनि एसेबां सेन्टिमेन्ट दङब्ला बा जाथिनि एसेबां जुदि थै दङब्ला, बिथांमोना मानो सिगां समाव BPFजों दंमोन सरकार थानाय समाव, नाथाय BPFजों बिथांमोना मानो गोरोबनानै बर' जाथिनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै? एसेबां जुदि हंग्राम खालामग्रा जुदि सुबुङा जुदि बर' जाथिनि थाखाय मोजां मावनोब्ला BPF पार्टियाव थानानैबाबोथ' बिथांमोना गावनि जाथिनि गावनि हारिनि बिथांमोना मोजां खामानि मावनो हागौमोन। बिथांमोना BPFआ इलेक्सनाव जेननाय लोगो लोगोनो फिन UPPLआ सरकार दानाय लोगो लोगोनो बिथांमोना UPPLआव जगदान जाफैदों। मानि थाखाय? बेवहायनो जों हमनो हायो माने बिथांमोननि जि लुबैनाय, जि हास्थायनाय, बियो थाखा फैसा धन-दौलत आरो गादिनि थाखायल' आरो लोगोफोर। आं सियर खोथा बुंबाय, दिनै आं सानैसोनि मुंखौ लादोंब्लाबो आं बिथांमोननि बाथ्राखौल' बुङाखै। जोंहा बेवहाय बा जोंनि बर' रायजोनि गेजेराव जायफोर लिडारफोर दं, लिडारशिपफोर दं, बिथांमोना सानैसो दं आरो लोगोफोर। बेबायदिनो ओरै थांनानै ओरै फैलाय, ओरै फैनानै ओरै थांलाय, बेबायदि खालामलायबाय थायो आरो। आं बिथांमोन सानैनि बाथ्राखौल' बुङाखै, आरो गोबां दंबावो बेबायदिनो थांलाय फैलाय खालामग्राफ्राबो। आरो बेजों लोगोसे साननैसो बिथांमोना UPPLआव फैलायबाय। UPPL सरकार दानाय समाव फिन आरो नै दा आसाम एसेम्बलियाव बा दाख्लैनि जि जोंनि BTSनि जि MCLA इलेक्सनाव बा BTC इलेक्सनाव हाग्रामा सरकारा जेरैबायदि बुरजा सिट लानानै बिथाङा देरहानाय लोगो लोगोनो फिन नै MLA इलेक्सनाव जोंहा जे चन्दन आरो जि खाम्फा आरो लोगोसे सावरायग्रा बिथांमोना फिन आरोबाव BPF सरकाराव माने जगदान जाफिनबाय आरो BPF पार्टियाव। अब्ला जों साननो हायोदि बिथांमोननि जि हास्थायनाय सिमाङा मा दंमारो। बेवहाय जों बर' रायजोफ्रा बुजिनो हाबाय बिथांमोननि हास्थायनाय सिमाङा थाखा धन-दौलत, रां-रुफा आरो गावनि मासिनि थाखायल' बिथांमोना हास्थायो। बर' जाथिनि थाखाय बिथांमोना माब्लाबाबो हास्थाया, आरो बर' जाथिनि जुदि मोजां मावनो मोनब्ला बिथांमोना जिखि पार्टियावनो थाया बेवहायनो थानानै बर' जाथिनि थाखाय मोजां खामानि मावनो हागौमोन होननानै आं सानो आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलायबानो जाबाय आरो लोगोफोर। दा बेयाव बिथांमोननिखौ बेबायदि नुबाय। आरो फिल्माव जायफोर सिथाबनानै थायो दा ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों। जोंहा बे प्रेक्टिकेलमोन दं आरो थाख्लायमोन दं, बेबायदिनो सोरबा सोरबा दं आरोना जाय फिल्म इन्डास्ट्रियाव जेरै अनिलमोन दं, सर्ट मुभि गाग्रा, बिथांमोनाबो जेरै सिंगारफोर दं, बिथांमोनाबो पलिटिक्स लाइनजोंसो खारजोब्बाय दानिया। माने बिथांमोना गावसोरनि जि फिल्म इन्डास्ट्रिखौ बोरैहाय जौगाहोनांगौ आरो बोरैहाय डेभेलप खालामनांगौ, बे फिल्म इन्डास्ट्रिखौ बेखौ मालाबाबो साननाय बिसोरनाव गैला होननानै आं सानो आरो। मानो होनबा बिथांमोनहा बेवहाय दा जों जिबायदि नुदों, बिथांमोना राजनिटिकनिसो मोनसे बार बारदों आरो लोगोफोर। बिथांमोना सोरबा
जाय एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा सोरबा फिल्मनि सिंगारानो जा सोरबा कमेडियानानो जा बिथांमोना सोरबा मोनसे पार्टिनाव जयेन जाहैलायबाय फिन आरो बै पार्टिनाव थांनानै बे पार्टिखौ गाज्रि बुंहैलायबाय फिन आरो बै पार्टिनिफ्राय गाबोन फैफिनलायगोन बिथांमोना आरो जुदि इउपिपिएलआ सरकार दायोबा फिन आरो इउपिपिएलआव बिथांमोना फैफिनलायगोन आरो बे हाग्रामा सरकारखौ माने गाज्रि होननानै मुं सुलायगोन। एक्सुवेलि फिल्म इन्डास्ट्रियाव बा फिल्मनि फिल्डआव जायफोर बेरायोना बिथांमोना बेबायदि राजनितिकजों सोमोन्दो लाखिनाङा। बिथांमोना नोंगौ आंखाल जादों नाथाय जिखि सरकारानो फैया बिथांमोना फिल्माव नांनाय जे फिल्म इन्डास्ट्रियाव नांनाय जिखिनि आसनिफोर मोननो गोनां आसनिफोर बेखौसो बिथांमोना आदाय खालामनानै जिखिनि सरकारखौनो माने बिथांमोना गाबख'नांगौ आरो लोगो बेसो जानो नांगौमोन लोगोफोर। नाथाय बिथांमोना दिनै फिल्डआव फैनानै सोरबा प्रमद बर'खौ रायो सोरबा दिपेन बर'खौ रायो सोरबा लरेन इस्लारिखौ रायो बेबायदिनो गोबां गुबुन पार्टिफोरखौ रायनानै बिथांमोना दिनै गावनि भिउनि थाखाय आरो गावनि लाबालाबनि थाखायल' बिथांमोना खामानि मावबाय दं। अब्ला रायजोफोरखौ आं मोनसे मेसेजसो होनो सानदों अब्लानिया बिथांमोनखौ जों मा फोथायथावो फिल्म इन्डास्ट्रियाव जुदि बिथांमोना ओंखारफैबावोब्लाबो दै लोगोफोर जुदि फिल्म इन्डास्ट्रियाव बिथांमोना फिन खनसेबाव गाफिनोब्ला नोंथांमोनखौ आं क्लियार मेसेज होयो बिथांमोनखौ रावबो लांनो नाङा। बेबायदि पलिटिक्सजों जाय मानसिया सोमोन्दो गोनां फिल्म इन्डास्ट्रियाव एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा सोरबा सिंगारानो जा सोरबा कमेडियानानो जा बिथांमोनखौ जों रावबो वेलकाम खालामनाङा। मानो वेलकाम खालामनाङा बिथांमोना राजनितिकनि फोथाराव माने आखाइ होबाय बिथांमोना राजनितिकजोंनो जानो हासिगोन होननानै बिथांमोना राजनितिक फोथाराव आवगायबोबाय। अब्लानिया नोंथांमोना कमेडियान खालामनानै बा फिल्मनि जे एक्टर एक्ट्रेस जानानै बा सोरबा सिंगार जानानै जानायनि आरो मा मोन्थाय दंबावो आंनि साननायाव नैबे आरो बेखायनो जुदि नोंथांमोना फिल्म इन्डास्ट्रिखौ जुदि गारनो सानबायब्ला गारनानै जालाब जुलाब नायनो नोंथांमोना राजनितिकआव बाहागो लाबानो जाबाय आरो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आं दा रायजोफोरखौ मेसेज होनो सानबाय जाय बिथांमोना बेफोरबायदि बा राजनितिकआव बा पलिटिक्सआव जुदि आगान होबायब्ला बिथांमोनखौ जोङो रावबो जायगा होनो नाङा आरो आं क्लियार बेखौसो बुङो। आं सोरनिबा बाथ्राखौ लानानै डाइरेक्ट बुङाखै सोरबा पार्टिनि हेंथायै आं बाथ्रा बुङाखै। आं बेवहाय बयखौबो मेनसन खालामदों थाख्लायानो जा थाख्लाया दा इउपिपिएलनि जानानै बिथाङा बिराद केम्पिं खालामदों आरो जेरै प्रेक्टिकेला माने कमेडियान जेरै अनिल बायदिसिनाफोर दं आरोना लोगोफोर आं मुंखौ मख'जोबलायला गोबां दं। दा बिथांमोनखौ जोङो माने जायगा होनो नाङा आरो लोगोफोर जाय बिथांमोना राजनितिकनि दोहौआव ओंखारबाय आरोना लोगोफोर। नाथाय नोंगौ थिगानो सोरबा एक्टर एक्ट्रेस सोरबा कमेडियान सोरबा बा सिंगार बिथांमोनाबो पलिटिक्सआव बा भट होआलासिनो बे थानो नाङा बे नङा। बिथांमोना जायखौ सापर्ट खालामनो गोसो बेखौ सिं सिं गोसो सिङाव सापर्ट खालामनांगौ। नाथाय बेबायदि लाइभआव फैलायनानै सोरखौबा मुं सुनाय सोरबा प्रमद बर' सारखौ मुं सुनाय सोरबा हाग्रामा सारखौ मुं सुनाय सोरबा बेबायदिनो गिदिर गिदिर मानसिफोरखौ माने बर'नि नेताफोरखौ नाम सुनाय बेफोरबायदि जाय फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोरजों बेखौ जायगा होनो नाङा आं बेखौसो खावलायदों दे लोगोफोर। दा जों बेवहाय जाय बिथांमोना बे राजनितिकनिफ्राय बे राजनितिकआव बास्लायलांदों आरो बे राजनितिकनिफ्राय बे पलिटिक्सनिफ्राय बे पलिटिक्सआव थांदों बेबायदिनो बे पार्टिनिफ्राय बे पार्टियाव थांदों बेफोरबायदि मानसिफोरखौ जोङो बर' रायजोफ्राबो आरो जायगा होनो नाङा दे लोगोफोर। आं बेखौ क्लियारलि फोरमायखाबाय मानो होनबा बिथांमोना बर' जाथिनि आरो जोंनि बिटिसिनि जौगानाय जोंनि बिटिआरनि जौगानाय आरो जोंनि जेसेबां नन बिटिसिआव थानाय बर'फोरनि जौगानाय बेनि जेबो मोजां सिमां बिथांमोनाव गैया। बिथांमोना माथ्र' कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलायनानै खोन्थाहरबानो जाबाय सोरबायदि पार्टिया बा सोरबायदि लिडारा बर' जाथिनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो सोरबायदि पलिटिक्स पार्टिया जोंनि बर' जाथिनिल' नङा सारा जोंनि जेसेबां बिटिसिआव सुबुंफोर दं बिथांमोननि थाखाय मोजां खामानि मावलांगोन बेखौ नोंथांमोना सायख'लायनानै नैबे 9 थारिखआव नोंथांमोना नैबे आगदा आखाइजों नोंथांमोना फैबाय थानाय 9 थारिखआव नोंथांमोना बयबो भटखौ जयै माहामै मोजाङै मोजां होनानै जिखिनि पार्टिखौनो नोंथांमोना देरहासार खालामहरदो आरो जोबनाय लोगो लोगोनो 14 एप्रिलनिफ्राय नोंथांमोना बैसागुनि गाजा गोमजा गावजों गाव बिदा फंबाय अनज्लायनानै पार्टिखौ बावगारनानै नोंथांमोना बयबो ग्रोम ग्रोम 7 दिन नोंथांमोना बैसागु 7 बिहुखौ रंजाफैलायदो आरो लोगोफोर। आं बेखौसो बयखौबो खावलायबाय। दा दिनैनि पलिटिक्सनि सायाव आं नोंथांमोनजों सावरायनाय आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर गोजोन्थों।